हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै दा फुंनि 5टाल' जादों ओमफ्राय जोङो काजलगाव थांनो ओंखारदों लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो गिरगुवा बारि मोनफैलायबाय ओमफ्राय गारि नेबाय दसे गारि मोनबाय नै खारबाय थांगासिनो 6टा जाबाय टाइमा सापागुरि मोनफैबाय फाइनालि लोगोफोर नै काजलगाव मोनफैबाय काजलगाव जों मानो फैदों होनबा काजलगाव जों आसाम पुलिस ग्रेड 4नि भाइभा टेस्ट होनो फैदों लोगोफोर नायनोसै माबायदि जायो होखांनानै फैबाय नै ओमफ्राय गारि गाखोफिनबाय थांनोसै दाना सापागुरि मोनहैफिनबाय ओमफ्राय हटेलाव ओंखाम जानो नागिरदों हटेलाव ओंखाम जानो थांगासिनो दा ओंखाम जानानै थांफिनसै बास गाखोनानै बायना हटेल जाखांबाय नै जाखांनानै थांफिनसै गथ'गाबो थाबायलांदों Gakansi जोङो ha fैदो नै बैयाव फै बासाव गाखोबाय लोगोफोर एबार न'आव थांफिनसै बिजिनियाव थांग्रा बास गाखोबाय buka
Anu gitu. Turmus. Watermelon. Mas bisa apa pun. Itu berapa pakai jauh? Sudah nunggu. Dish dua kan ya? Tapi ini enggak sih. Udah. लोगोफोर मोनफैबाय नै दासो न' मोनफैबाय बे भिडिअ'आ नेक्स्ट मर्निंनि लोगोफोर जोगोनार ओंख्रि जानो नागिरदों दाउ बेदरजों जानो होननानै सनिबार खालि बायनानै लाबोदोंमोन आं बेखौनो जानोसै दाउ बेदरजों हाखांबाय जोगोनारखौ एबार सुनानै संनोसै आं माबायदि सङो बेखौनो लोगोफोर नोंसोरजों एसे शेयार खालामनो सानदों आंहा ओरैनो सिम्पोलैनो सङो बानलुबो गोसा जाया जोंहा बेदरा एसेल'खाय खांनानै दोनासै आङो जोगोनारखौ होसनबावबाय लोगोफोर नै दाख्लैनि जिखौ नो खनबाय रेडिमेड नोआव खनबाय लोगोफोर बे नोआव खनबा दानो रोङिफ्राबो दानो हायो साखिया आराम गुवार गुवार सियो गुस्थियाबो आराम जायो ओंखायनो बेयाव खनबा दानो मोजां जायो आरो दिन्दांदां आलायलायो
सासे हरग्रा सासे खायग्रा जानांगौ। जोगोनार, दाउ बयलार जानोसै एबार। जाखांबाय लोगोफोर। खायनो हाथारनोसै बे नै लोगोफोर। बोखावनानै हरग्राया थाब थाब खालामनो रोंबानो थाब हायो। जोंनि गामियाव फार्स्ट बेबायदि रेडिमेडनो जों दाग्रोनाया नैबे खायनाय आइयानो दाग्रोनाय जादों। ओमफ्राय दा बेनिखौ नुनानै बयबो बायहांबाय, दागासिनोबो। ओमफ्राय जोंहाबो बिखुनजोहा बायदों, गोदान नालाय रोंलाखै, ओंखायनो बे आइखौ लिंहरनानै खायहोदों। बिदिबा लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसैमोन। उनाव लोगो मोनफिनसिगोन उननि भिडिअ'आव। बाय बाय।